खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोना नुदोंना आङो नेशनेल हाइवेआवहाय गसंना दङ थ' दिनैहाय आङो मा जायगायावहाय थांनो ओंखारदों नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय आं दायो आसामाव दाबसे जायगायाव थांनो नागिरदों थ' आसामनि मा जायगायाव थाङो मा कारननि थाखाय थाङो नोंथांमोना नायलांदो दायो नोंथांमोना नुदोंना आङो बावहाय दाबसे जायगायाव गसंफैदों आरो थ' भुटान बासजों थांसै नालाय बिसोरो पार्सनेलि ओरैनो माने गासैबो जायगाफ्राव गसङा बिसोरो थ' बेखायनो बिसोरो नै दायो श्रीरामपुर खाथियावहाय गसंफैबाय आरोना नोंथांमोननो आं बे रेस्टुरेन्टखौहाय आं गोबांबार एक्सप्लर खालामखाबाय थ' बेयावहायनो आङो एसे ब्रेकफास्ट खालामनोसै ब्रेकफास्ट खालामनानैहाय थांगासिनो दं आरो मा खामानिनि थाखाय थाङो फार्स्ट टाइम आं सोरजों लोगो हमनो थाङो नोंथांमोननो गासैखौबो आं शेयार खालामनो नाजागोन थ' दायो नै आङो ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै बेयावहाय दा बाबुआखौबो गारबोथ'नांदों आं दिनैनो फैफिनगोन आरो रिटार्न खालामफिनगोन बेनिखायनो आर्लि मर्निं आङो बास गाखोबाय दायो अलमस्ट आङो मोननाव नांनायसै आरोना थ' आं फैदों क'क्राझारावहाय आरोना क'क्राझारावहाय दिनै फार्स्ट टाइम आंनि बिहाव बिखुनजोखौहाय लोगो हमनोसै आरो बिनि उनावहाय जोंनि न'आवहाय लांनो होननानैहाय आं फैदों माने गोबाव सम जालांबाय जोंना हाबा जानाया थ' गोबां प्रब्लेमफोरनि थाखायहाय थ' बेबायदि प्रब्लेम जानानै दंमोन आरो थ' जेबो मोनजाया मानो थ' दायो आं दाखालि फन हरदोंमोन आंनि बिहाव बिखुनजोजों रायज्लायहरनायनि उनावहाय आङो बिसोरखौहाय जे जाबाय होननानैहाय आङो हरनायखाय बिसोरखौहाय आङो जोंनि न'आवहाय आङो लिंहरदों थ' बिसोरो माखासे खामानिनि थाखाय बिसोरो क'क्राझाराव दायो फैदों थ' बे क'क्राझारनिफ्रायनो ओंखायनो आङो बिसोरखौहाय लांनो फैदों थ' रायजोफोर जोङो थांदोंमोन दायो जोंनि क'क्राझाराव एसे हा लानाय दं नालाय बोराय एसे आं एसे लानाय दं थ' बेयावहायनो जोङो नायदोंमोन हाखौ नै बेवहाय बिहाव बिखुनजोआबो जिरायनानै दङ नै मामि बेयो मामि बैयो आबै जायो आरो नै बेयो बाबा आंनि बिहाव बिखुनजो आरो जायफ्रा गोबाव समनिफ्राय सोंबाय थादोंमोन ना नोंथांमोना बिहाव बिखुनजोखौ मानो देखाया दिनैहाय देखायबाय नोंथांमोननो आंनि बिहाव बिखुनजोखौ दायो नै जोङो फैबाय हायना हटेलावहाय जानोसै गोथाव हायना हटेलाव फैनानै जाफैयो बे बेम्बु सुटआ माबानिबावसो डिमापुरनिबावसो लकेल नङा जानोलाय नोङो ओरैबायदि स्पेसियेल जा नोङो रुनायखौ बेम्बु सुटजों रुनायल' बारस'दो थौ दुइ नाम्बारावसो गोजौ गोबावबो थायोना गरमा जायो थान्दा नांगौ ना गरम नांगौ दाबायदियावबा गरमबो थान्दाबो मालाबा थान्दायावबो थान्दा एस लिरनाय थाखागोन ना ओइ बैसो लिरनाय
दायो जोङो आरोबावनो KFC आवहाय फैबावबाय KFC आवहाय एसेनो जोङो स्नेक्स जानानैहाय बेनिफ्राय जोङो थांनायसै बेंगलाजोंहाय मामि मोना गोगोम खस्थ' जाबोबाय ट्रेनावहाय बिसोरो हरसे माने ट्रेनावहाय फैदों आरो उन्दुनोबो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबाय दा मामि हामलायनाय मोनबाय मेगनानो गोजा गोजा जाबाय फिसा फिसा जाबाय माब्रै रायफोरगोन थांबायहाय बिहामजो फिसाला ज'नो फेमिलि जों दायो एन्जय खालामदों आरो सामटाइम ओरैनो फेमिलि एन्जयबो खालामनांगौ जोङो KFC निफ्राय ओंखारबाय ओंखारनानै थांसै बेयो जाहैबाय नै बड'लेण्ड क'क्राझारनि केन्सार सेन्टार आरोना मेडिकेल कलेज नट अनलि केन्सार किन्तु बेलेग बेमारफोरखौबो बाव नायजोबो आरोना स्केनिं माबा माबि MRI जाजोबगोन बाव एसेनोसै रायजोफोर दिनैनि बे भिडिअ'आ बयनिबोसिम गोजोन्थों